गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जै दाखालि बावैनिफ्रायनो बेरायफैबाय खारथिं फैबाय बङाइगाव क'क्राझार थेवब्लाबो आंनिया खारनाय आरो एक्सारसाइजआ मालाबाबो थालाङा थेवब्लाबो आं दिनै आलादा देखायगोन बेयाव खमसे खम आं 10 किल' लागोन बेनिफ्राय बाथौफुरि स्टेडियामाव आं देखायगोन आं दा बेखौनो बुंनो नागिरदों दुर्गा फुजा मोनफैबाय जोंनिया उन्दै उन्दै फंबायमोना दुर्गा फुजायानो जास्लाबनो मोना बाइकजों खुन्दायना थैनाया 7-6 जनसो थैबाय बायदि मोनदां जोंनि बागानपारायावबो दाख्लै सुरुवादावनो जादों बेनिफ्राय ओरै रुपहि साइडआव फंबायमोन नोंसोरनि महरा ओरैबायदि मोजां मोजां हेन्डसाम आं नोंसोरनि खाथियाव थानोनो समाया नोंसोरनि महरखौ नोंसोरनि फट'खौ नुयोब्ला गोसोआनो दुखु मोनलायलाङो बेनिफ्राय मैया आं बरबरियाव नायदोंमोन बेनिफ्राय आङो मोनाफ्राव आं फुटबल गेलेखादो 3:30निफ्राय गेलेखांना आं फुजा नायना फैबाय 10:30 जोंनाव मोनसे दिरिं दैमा दङ ब्रिज गोलाव दङ सेंग्रा उन्दै उन्दै बाइक एमटि बाइक केटिएम बाइक उन्दै उन्दै गथ'फ्रा ब्रिज सायाव 10:30 बाजियाव 6 जन 7 जन दल नाङै नाङै ब्रिज सायाव साना भाजा लानानै मबाइलजों टर्च सुयै ओरैबायदि लोंदो उन्दै उन्दै गथ'फोर बेनिफ्राय माखासे उन्दै उन्दै गथ'फोर साइकेलजों गथ'थार साइकेलजों माने बरबरि टु बागानपारा ओरै थांबाय थायो ओरै नायलाय जोंनिया खाथि नालाय उन्दै उन्दै गथ' बे फंबायमोना फरायनाय नंगौना नङा आं मिथिला ना सोरबा गोरिब न'खरनि फरायनोनो मोनखायाखै बे खामानि मावग्रा बेफोरबायदिबो जानो हागौ ना सोरनिबा फरायफुबाय थानाय गथ' क्लास 8 9 नि बिदिबो जानो हागौ गथ' 6 जन 7 जन दाब्लिं गासैनिबो आखायाव सिक्रेट थाजोबो माने आसरित मोनो गथ'फोरखौ पुरा सोबै बिन्दास आरो उन्दैथार आरो लाजाखाया फंबायमोन आं सानो आरो बेफोरनि सायावथ' गोबां भिडिअ बानायबाय फंबायमोन नोंसोर उन्दै बैसो एसेबां उन्दै बैसोआवनो बेफोरबायदिखौ लानाङा हायोब्ला आरोना लायालासिनो थानाया मोजां नोंसोरनि जिबननि थाखाय आरो बेफोरबायदि बे ब्रिज सायाव दुर्गा फुजा नायनो फैनानै बे जोंनि ब्रिज सायाव एसेबां साना भाजादो थुफ्ले लोंनानै बाइकजों खुन्दायनानै थैहैगोन जिबना नोंसोरनिसो फंबायमोन जिबना जोंनि नङा जों नुना फैयो आरो जों रावखौबो बादा होआ आरो जोंहा रावखौबो बुंनांगौ गैया जों रावखौबो बुजायनो गोनां गैया फंबायमोन जिबना नोंसोरनि दा जों नाय फंबायमोन जों मा दुर्गा फुजा बेजों खोथा गैया बे भिडिअ बानायनाय बा भिडिअ बानायनो थाखाय देखायदों बिदि नङा जोंनि जिबननि थाखाय जों जेसांनो हायो माने देहाखौ आं दा बेदर जादो मैयाबो आं बेदर हांनाय जादो लोगो सानैजों माने जोंबो लोगो मोनलाया गावबा गाव बेस्थ' थायो दा बेफोरखौ बरनफिननो थाखाय जों देहाखौ फिट लाखिनो थाखाय माने जों खस्थ' खालामनायखौ सहसाव गारा माने जेसेबां हायो एसेबांनो खस्थ' खालामगोन आरो दा आं दुर्गा फुजानि गोदै जानाय मिथाइ जानाय बेफोरखौ माने बरनजोबथारगोन आं मा जागोनलै बेखौ लानानै खारनांगौबा मोनखागोन दिनै जासाबगोन एसेबां खम जानाय नङा जागोन मा खालामनो दुर्गा फुजायाव मानसिजों मानसिसो बेनिखायनो बेखौ रेडि खालामलायनोसै आं बेनिफ्राय बेखौ या जागोन बारा मावनाय नङा जागोन फै बहुद गोलोद जादों बेगा बेदर जानायखौ बरनजोबथारनांगोन दिनै उपाय गैया नङाब्ला उदै पेटलाक्ला जानांगौब्ला बहुत गोलोद जादों बरिया जादों स्टेडियाम ओइ जल्दि आं खारग्रोनि फाखोनिसो ओमफ्राय गेलेगोन मैया बोरमा बेदर अमा हांनाय जानायखौ सब बरनजोबनांगौ फैदो र' टिमा खारफानोसै आं थाखोबासो खारग्रोनि आं बेनिखायसो सिनाप मारिगोन दे बेयाव फैबार हायो खारखांना दे फैथ'आ बिजनसो जागोन ना जायाखै
जागोन खारनांगो जाबाय गासिबो खारनांगोन नङा होमबा आरो आं बोरायनानै खारबोयो सानसे बोरायसोआ जाबाय र' फुटबला टिमाबो बरिया नांखादो ओरैबायदि मोजां नांखादो जाय सय सातसो थानांगौलै रब मोनलायदो खारनाया दासो फैदो Why dah bestu ni kata? Sekali habis dah. Mana tarla? Hah? Tar mana ni sikit ni. Dah ni ni. Ini benale. Mana? Ini benale. माने 15 बारनि बराबर जादों खेब्रैयावनो 15 बार होस्लायस्लाय माने खेब्रैयावनो जाखायो बेफोरबायदि दङ नों नाय बोरै जायो मानसिया नै हा नाय नोङो बिदिनो खल बारोबा मानसिया मा बिदिनो सिंथिंसो जाखायो बेकग्राउन्ड होबावनोसै आइजा